गोजोन मोनाबिलि नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय आंनि मुङा प्रकाश नार्जारी फर द फर्स्ट टाइम बड'लेण्डआव मोनसे जारिमिन जानो थांबावगासिनो दंबावो बेनो जाबाय आसामनि जे एसेम्बलि बियो माने बड'लेण्डआव जानो थांगासिनो दं बड'लेण्डनि जि एमसिएलएनि एसेम्बलि बे एसेम्बलियाव एमएलए फोरनि एसेम्बलि सानसेनि हाबाफारि लानानै जानो थांगासिनो दङ बेनो जागोन गाबोन 17 फेब्रुवारियावहाय 2025 मायथाइनि दा बाथ्राया जाबाय बेयाव गोबां बेनिफिट दं आरो जोंनि थाखाय मोनसे इन्डिकेट जे जोंनि बर' हारिया सिगांनिफ्रायनो मोनसे मुभमेन्ट खालामबोबाय थादों आरो मुभमेन्ट खालामबोनाया जोंनि गावनि हारिनि मान सन्मानखौ लानानै गावनि हारिनि गाननाय जोमनायखौ लानानै ओमफ्राय राव रांखान्थि आरो लोगोसे हारिमु आरो धोरोम स' बैफोरखौ नोजोर होनानै जि थांनाय 2020 मायथाइयाव 3थि एकर्ड जि खालामबाय बेवहाय जों गोबां मुलाम्फा मोननो हादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दायो 3थि एकर्ड खालामखांनायनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' सारा बड'लेण्डनि गाहाय मावफुं सोद्रोमा जादों आरो बिथाङा जि गावनि बिबानखौ लानाय लोगो लोगोनो ओरैबायदि खामानि मावदों जे जोंनि हारिनि सोद्रोमाफोरा दिनै बिथांखौ बाखनायालासिनो थानो हाया बिथाङा जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जानाय लोंनायनिफ्राय लानानै जायखौ जोंनि जैतिक हिसाबै बेखौहाय मानदों बानायना लानो हादों बा जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय मोनसे मानदों गिफ्ट बायदि मोनसे बानायना होदों बिथाङा दा बिनि उनावहाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि सिङाव थानाय गासै बिथिङाव हा रानना होनाय आरो बिनि गेजेराव जोंनि गामियारि ओनसोलनि सोद्रोमाफोरखौ बोरै डिजिटेल एम्पावरमेन्ट खालामनो हागोन बिनि सायाव नोजोर होनाय इयुथफोरखौ बोरैहाय बिथांमोनखौ सेल्फ रिलायेन्ट खालामनो हागोन बा गाव सुंथा गसंहोनो हागोन बेखौ नोजोर होनानै बिथाङा खामानि मावदों आरो जोंनि बर' हारिनिल' नङा बेवहाय गासैबो हारिनि बड'लेण्डनि सिङाव थानाय इन्टायार पिपल अफ द बड'लेण्ड बिथांमोना बे मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो दं आरो मोनगासिनो दङ लेन्ड पाट्टा राइट्स आरो बिनि गेजेराव मा होनदों मोनसे फार्स्ट नोंथांमोना बेखौ बुजिनांगोन जे गोजोन बयबो जोंनि बर' हारिनिल' नङा गासैबो सोद्रोमाफ्रा गोजोनखौ फार्स्ट प्रायरिटियाव दोनदों आरो लोगोसे बेखौ गोजोनखौ मोननायनि थाखाय मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ गोजोननाय जासिदों आरो लोगोसे बेजों लोब्बा थानाय गासैबो गुन गोनां गियानि सोद्रोमाफोरखौ गोजोननाय जासिदों ओमफ्राय दा बिनि गेजेराव जाय सोद्रोमाया दिनै सेंग्रा समनिफ्रायनो नाजायै बर' हारिखौ बोरैहाय जौगासार होनो हागोन बर' हारिनि जि पावारखौ बोरै बारायहोनो हागोन बेखौ नोजोर होयै मुभमेन्ट खालामनायाव बाहागो लायै मुभमेन्टआव बाहागो लानानै मुभमेन्टगिरिफोरखौ दैदेनबोबाय आरो दिनै मावफुं मा होनदों बड'लेण्डनि गाहाय मावफुं सोद्रोमा जाबाय आरो लोगोसे बेजों लोगोसे गासिबो जाय बिथांखौ हिंसा खालामदोंमोनब्लाबो बिथांमोनखौ बोजब खौसेथि मोन्थोरखौ लानानै बिथाङा बर' हारिनि मा होनदों मोजांखौ नोजोर होनानै बोजबना लानानै दिनै खामानि मावगासिनो दङ बेबायदिनो बे बाथ्राखौ मोनथिनानै बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव दिनै जइन जानो थांगासिनो दं फर एग्जाम्पल खाम्फा बरगयारी सार लोगोसे चन्दन ब्रह्म सार हितेश बसुमतारी सारमोन गोबां आरो बिथांमोननि बिपिएफनि प्राइमारि मेम्बारशिप हल्डार बिथांमोनहानो दिनै इउपिपिएलआव जइन जाफैबाय बिपिएफखौ गारनानै बिकज अफ मानगोनां प्रमद बर' सारनि जि थांखि आरो भिजन बिथांखौ बुजिनानै बिथांमोनहा जइन जाफैदों आरो बिथांखौ मदद खालामनो थाखाय मा होनदों बाहागो लाफैदों दिनै बिथांनि दैदेननाय आरो बिथांनि नाजानायाव बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै बड'लेण्डआव मोनसे मा होनदों जारिमिनारि जानो थांबावगासिनो बेनो जाबाय आसाम एसेम्बलि दा आसामनि एसेम्बलिया दा दिनै बड'लेण्डआव जाफैसिगोन गाबोन जागोन अब्ला जोंबो एसेम्बलि एबा एमएलएनि एसेम्बलिखौ जोंबो खुंनो हानाय गोहोआ जोंनावबो मा होनदों मेनटेनेन्स खालामनो हानाय मा होनदों मोनसे जागायजेनबायानो दा जोंनियावबो मा होनदों एमएलए सोद्रोमाफोरखौ जेरै मा होनदों पावार होनानै एमएलए सोद्रोमाफोरखौ जि जोथोन लानांगौ बै जोथोनजों दिनै बिथांमोनखौ मा होनदों मेनटेनेन्स खालामनानै आसाम एसेम्बलिया दिनै बड'लेण्डनि जि सेक्रेटारियेट बेयाव लानो थांगासिनो दङ बड'लेण्डनि जि एसेम्बलि बेयाव लानो थांगासिनो दं अब्ला बेवहाय जुदि जों साक्सेसफुल जायोब्ला अब्ला जोंबो मोनसे मा होनदों स्टेट जेरै एसेम्बलि खालामो बेबायदिनो जोंबो मा होनदों खालामनो हानाय जोंहाबो
बै समावहाय जोंहाबो गुन थागोन नलेज थागोन मानो होनबा जों बेवहाय एक्सपिरियेन्स मोनगोन मोनसे दा बे एक्सपिरियेन्सखौ मोननो थांगासिनो दं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बे गोबां बाखनायथाव बाथ्रा मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथांनि नाजानायाव प्रमद बर' सारनि बिथांनि नाजानायाव आरो लोगोसे हेफाजाब होगिरि आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार दा गोजोन आरो खौसेथि आरो गोजोरथा आरो बिनि गेजेराव जौगासारनाय बै गासैबो खामानिया जागासिनो दङ आरो इउनिटि स' थेंक इउ मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बेबायदि दैदेनगिरिखौ भट होनानै बड'लेण्डआवहाय दैदेनगिरि खालामहरनायनि थाखाय सोरखौबा EM बानायहरनायनि थाखाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आरो लोगोसे बेबायदिनो बिथां मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ भट होनानै आरो फिन गोबां बोसोरसिम बेबायदिनो खामानि मावलांगोन आं बेखौ मिजिंथियो दा बाथ्राया जाहैबाय बर'नि जि जोंनिनो धोरोम बेखौ जों जुदि रेकगनाइज खालामाबा सोर खालामगोन बेखौ नोजोरथि लाखिनानै मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा मोनसे बिथांमोननि इसि मिटिंआवहाय एप्रुभ खालामदों बेनो जाबाय बाथौ धोरोमखौ बाथौसिम लिरनो हासिगोन होननानै जोंनि मानदों बड'लेण्ड ओनसोलाव बेखौ हागोन आरो दा स्टेटआवहाय हानाय आरो बिनि नेशनेलाव हानाय बियो बेवहाय मानदों बे उननि बाथ्रा खिन्थु जोंनि मोनथाय जोंहानो मोनथाय दंखायो मोनसे ल' एन्ड अर्डार दा बै ल' एन्ड अर्डार हिसाबै जोंहा बेखौहाय मा खालामदों एप्रुभ खालामना होबाय आरो दा जोंनो जुदि बेखौ जोंनोनो होखाबाय जोंनो खालामाखैबा जोंलाय मानो बिदि मोनसे बाथ्रा फैयो स' बिनिखायनो दा दिनै बै समावनो हायोमोन बे बेसादखौ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय समाव नाथाय बेफोरखौ जेबो नोजोर होआखैमोन नाथाय दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा बैखौ नोजोरथि लाखिनानै दिनै बाथौसिम जोंनि बर' हारिनि धोरोम बेखौ मानदों मोनसे एप्रुभ खालामबाय जाय मानसिफ्रा दिनै हिन्दुजिम लिरोमोन दिनै बिथांमोना बाथौजिम लिरनो हासिगोन बाथौ धोरोमनि सुबुंफोरा दा बे एक्सट्रा रिलिजन जाहैबाय दा जों हिन्दुजिम गैया बाथौसो जोंना स' बे मोनसे एक्सट्रा जाहैबाय आरो दै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन स' बेफोरनोथ' जोंनि जि नेरसोनथि आरो जोंनि जि थामोनथा आरो जोंनि जि गावनि जि मोनसे मानदों बेसाद आरो जोंनि धोरोम गाननाय जोमनाय बेफोरखौ जे रैखाथि होगिरि जोंनो बेबायदिनो दैदेनगिरि नांगौ रायजो राजा नोंथांमोन दिनै बैबायदि दैदेनगिरिखौ जों मोननो हादों दिनै जोङो बड'लेण्डआव फार्स्ट टाइम हिस्टोरिक जानो थांबावगासिनो दं बेनो MLA नि एसेम्बलि जानो थांगासिनो दं आरो जोंनि जि नेरसोनथि बेखौ रैखाथि होनायजों लोगोसे गामियारि ओनसोल आरो बिनि गेजेराव जोंनि फरायसाफोरनि केरियारखौ नोजोर लाखिनानै जेरै बड'फा UN सुपार 50 मिशन बायदि गोबां आं बुंगासिनो दं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनानै स' बैफोर जाहोननि थाखायनो आं नोंथांमोनखौ बुङो मानगोनां प्रमद बर' सार बिथां बायदि दैदेनगिरि जोंना आरो नांबावगौ आरो बिथाङा जे जोंनि थाखाय खामानि मावदों बिनि थाखाय जों बिथांखौ गोसो गोरबोजों गोजोननाय जासियो थेंक इउ स' माच आं बे आंनि पार्सनेलि बाथ्रा बुंनाय नङा मानो होनबा नोंथांमोना एग्जाम्पल मोनगासिनो दङ मानि थाखायनो मा होनदों BPF फाउन्डार BPF खौ सोरजिगिरि बिथां मा होनदों खाम्फा बरगयारी सार बिथाङानो दिनै BPF खौ गारनानै UPPL आव जइन जाफैबाय चन्दन ब्रह्म सार बिथाङानो मा होनो BPF खौ गारनानै UPPL आव जइन जाफैबाय बे बिथांमोन बायदिनो गोबां सोद्रोमाफ्रा BPF खौ गारनानै दिनै UPPL आव जइन जाफैबाय बेनो एग्जाम्पल आं बाराखौ बुंलायला दा गाबोननि जि एसेम्बलिखौ जों नेनानै थानोसै आरो मोजां जालांथों बेखौ आसा खालामो थेंक इउ स' माच गाइस आरो गुड इभिनिं लास्टावहाय बेखौनो बुंबाय थाबाय गोजोननाय जासिबाय बयनिसिमबो आरो थेंक इउ जय बर' हरनि जय